Jadi kalau dibangun dari daki senai malu, coba cole, coba cole, जों खा कुमुदिर कलेज नि स्टुडेन्ट दं जों दिनावरा रुट ब्लक हेबेन कारण दंखा जों जागा सेक जागि दंखा ताई जों डीएम न ताई एसडीएम न जों साहका बरक फाइमान एक तारिखो फाइकिया डिसेम्बर एक तारिखो बरक फाइकिया बरक हका सिनि कलेज जागना सुनानि बागै मासे बरक सुया थांबाय माने किसा सलायके बसगांगो हाइबाना आसक बाय जों उंगिया ताई ओ जे जागा सेक दंने र बरक ताम खाइकिया जागा फालका जाहा कलेज जागा बाकी फालिमान कलेज जागा फालका हाबो फालका ताई हासिं बत्ती साका आन बाय जों तिने तांगै कलेज जागा फालजाना ना आं मते जों तिने रुट ब्लक खायो ताई तिने एसडीएम एबा को डीएम सुनो कक रिमाक लांनाय खोनानि बिसिंगो सिन कलेज न कामखौ सुइमारनाय ताई सिने कलेज कलेज बाउंडारि करै काइसे कलेज नि ताई बाउंडारि रजायो आं देबो डीएम ताई एसडीएम सुना आन्सार मारनाय आसुनु एम नंनि जे कलेज नि नंनि जे टीचर रक बाय से नरक तिनाव बाय क्या सुलाय नंनि टीचर करे जों ओनलि स्टुडेन्ट और तिना सुगु ओनलि स्टुडेन्ट तो बो कलेज निंगै जोंगा कुमलंदिर कलेज निंगै कनि सिनेमो आनि मुंखौ शान्त देबरमा कलेज काउन्सिल नि एसजीएस